6-7 आखाब्ला बेवहाय माने 450 500 आरामसे मोनो जाहैबाय आरो 6 थाखाखौ मोननाय नङा 9 थाखाखौ मोनगोन 6-7 नि खोथाया मथा-मथि 250 300 थांगोन 250 हमनानै ला आखासे 50 थाखाखौ जों मोनो नै नोंथांमोन आं दा मथ'ते फानबारिनि सा सानजा खनायाव दंफैयो पुर्न बिथांनि गामियावहाय आरो लोगोसे आंजों पुरनजय फंबायबो दङ माने आरो कयेकजन जोंनि एग्रिकालचारनि टिम दङ मानो होनबा एसे सिगाङावहाय जोङो फानबारियाव हाइ पेडि प्रक्रियरमेन्टनि मोनसे मिटिं जादोंमोन डिसि साहेबबो फैदोंमोन इन'ग्रेसन खालामखांनायनि उनाव जों दसे सम लानानै बिथांनि G9 बेनाना काल्टिभेसन गार्डेनाव जों फैदों आरो बे गार्डेनाव फैनानै जों बहुत मोजां मोनदों बागाना बहुत मोजां आरो मथ'ते प्रडाक्टआबो बहुत मोजां आरो बे G9 जे आबाद जों बेखौ नायनानै नुबाय दे बिथाङा सासे वेल एक्सपिरियेन्सड माने काल्टिभेटर हिसाबै बियो डिस्टेन्स मोजाङै मेनटेन खालामदों आरो मथ'ते प्लान्ट प्रटेक्शननि मेनेजमेन्टखौबो बिथाङा मोजां रोंगौ हिसाबै बहुत मोजाङै खालामदों दा बिथांनि जेनाखि आबाद माबादि लाब आरो बे जोलैखौ बबेनिफ्राय लाबोदों बिथांनिया मा गामिनि बेखौबो जों दा दसे उनाव नोंथांमोननो मिन्थिहोसिगोन मथ'ते बिथांनि जेनाखि बे बागान बियो बहुत नायथावथाव आरो खाथियावनो बेहा मोनसे केनेलबो दंखायो दै मेनेजमेन्टनि थाखाय जेबो टेनसन गैया मथ'ते आबादारि होनोब्ला पुरनाबो सासे बिजनि ओनसोलनि मुंदांखा आबादारि बियो 15 आगस्तनि एग्जिबिसनावबो जोंनो बे G9 थालिरखौ हरदोंमोन आरो बिनि सिगांबो गोबांथा जायगायावहाय एग्जिबिसन जायोब्ला थालिर हालदै लेबु बिभिन्न धरननि थाइखा बायदिसिना माने हर्टिकालचारेल क्रपखौ बियो माने जोंनि एग्जिबिसनाव हरबाय थायो मोगा-मोगि लानाय जासिगोन भिडिअखौल' जोबजासिम नायदो माखासे इनफरमेसन आচ্ছা दे नामखौ खोन्थादो नोंथांनि नामा मा नाम खुलुमबाय औ आंनि नामा पुर्नकान्त बर' प्लेस फानबारि गामिखौ जोंमाफुर होनो आচ্ছা नोंथाङा बे थालिरनि जेनाखि खेथि बेखौ मथा-मथि बोसोरबेसे जागोन नों बे थालिरखौ खेथि खालामनाया एक्चुअली आङो मार्च थालिरखौ मावबोनायाथ' आं 2005 निफ्राय आচ্ছা स्टार्ट खालामजेनदों फैयै दिनै 16 बोसोरसो जाबाय नामा आচ্ছা ओमफ्राय खिन्थु नैबे G9 2 इयार्स रानिंआव दं आरोना आচ্ছা बिगा बेसे दं माबाया नैबे G9 बारा गैया बिगाथाम आচ্ছা माने एक्सपिरियेन्सनि थाखाय थिगैनो दङ आচ্ছা G9 नों बे बोसोरनैयाव मथा-मथि खेबबेसे हारभेस्ट खालामनो मोननाय जाखो दे G9 माने थालिरा जिखि थालिरानो 1 इयार्स 1 हारभेस्टिं औ 1 टाइमल' माने नों बोसोरनैयाव 2 टाइम हारभेस्ट खालामनाय जागासिनो दं जाहैबाय आरोखि औ बेनो आচ্ছা मथ'ते नोङो दा लाब जानाय बायदि मोनदों ना लाबा जाया नङा जायो माने बियो लाबनि बेलायाव बुंनो थाङोबा एसे गोलाव खोथा बुंनांगौ जायो आरोना बे गायनानै जुदि मेन्टेनेन्स खालामाबा बेयाव लाबनि कुनु खोथा फैनाय नङा गायबाय जेला नों जत्न खालामखानांगोन टारगेट दङ जेराव आङो 1000 गायनायाव आं 100 थाखा जुदि मोनोबाबो आङो 1 लाख मोनगोन 200 मोनोबा आं 2 लाख मोनगोन अब्ला नोङो टाइम बायदि मेन्टेनेन्स खालामनांगोन जुदि गायनानैल' दोनोबा बे थालिरा खुनाबो जानो हागौ बेयाव लाबा लाबनि खोथा बेयाव फैया नंगौ आচ্ছা बे थालिरखौ नोंसिनिया मा दाथ' नोंसिना फ्राय फानबारि लामायाथ' फ्राय मोजां नोंसोर मार्केटसिम लांनांगौ ना लांग्रा बेनिफ्राय फैखायो बायनो फैखायो स्पटआव फैयो नाथाय फैब्लाबो माने रेटखौ खम होयो जितु बरपेटा र'डआ जोंनि खाथि गोजान नङा 30 किल'मिटार डाइरेक्ट बाजाराव लाङो जोङो बेफारिया न'आव फैनानै जेसेबां होयो बिनि जोङो 50 थाखा बारा मोनो बेखौ जों डाइरेक्ट बाजाराव लांनाय जायो बांसिन बरपेटायाव लाङो आरो कमार्शियेल लाइनाव जेरै खारबाय नालाय 10 थाखाखौ नोजोर होनानै जों लांनो गोनां जानो हागौ औ थाइनैब्लाबो फार्मारा जितु बेनिफिट जानांगौ हिसाबै जोङो बैखौ केलकुलेसन खालामनांगौ आरो बाथ्राया बे एक्चुअली बेखौ आङो सासे लोगोखौ अर्डार खालामनानै आं बेंगलनिफ्राय लाबोनाय जादों बेंगलनिफ्राय लाबोदोंमोन आरोना लाबोनाय डाइरेक्ट आচ্ছা जेनेबा नोंसोरो बेखौ टिसु कालचार हिसाबै ना टिसु कालचार नङा बेखौ डाइरेक्ट साकार जों नैबेखौ नायदो बेखौ जों जावखुनानै डाइरेक्ट लाबोदों बेखौ फुलि होनो बेखौ माने इंलिसाव साकार होनगोन बेनो आरोना मुरा जावखुनाय सिस्टेम जायो बे साकार थिगानो दं दे नोंथां माने होमबा नोङो जेनेबा 6-7 आखाब्ला बेवहाय माने 450 500 आरामसे मोनो जाहैबाय आरो 6 थाखाखौ मोननाय नङा 9 थाखाखौ मोनगोन 6-7 नि खोथाया मथा-मथि 250 300 थांगोन 250 हमनानै ला आखासे 50 थाखाखौ जों मोनो बेखौ हमनानै ला बे हिसाबै आरोखि थिगैनो दं दे आচ্ছা दा बेवहाय थिगैनो दङ ओमफ्राय माखासे टेक्न'लजिनि खोथा नोंसोर एसे बेखौ मिन्थिना लादो जेनेबा ओरैबायदि जायो थालिरा जेनेबा दाथ' थिगैनो दङ जेनेबा बै स्पट जायोब्ला बेथ' खयथाखौ एसे स्पटबो नुयो दा बेफोरखौ एसे दाम होयो ना होआफालाय एसे स्पट जे जायो स्पटआ बेयाव खम बेसे जों बुट खोथा दङ एसेल' स्पट जानायाव बेखौ बेफारियाबो एथबां माबा खालामा डिस्टार्ब बारा जायोबा बेथ' डाइरेक्ट रिजेक्ट जाखायो बे रिजेक्टआव गोलैखायो आচ্ছা खिन्थु नैबे दायो गोरलै समाव एसे स्पट जानायखौ बे अट'मेटिक देरनायजों किसुमाना एसे गोमोरलाङो आरोना खिन्थु जुदि बांद्राय जुदि स्पट जायोबा बेखौ खोमोरनायनिबो खुनु रेहाय गैया माबा राहा फैया हाखानायबो नङा बे गाव गावनि माने दायित्वनि खोथा जाहैसिगोन माने जत्न खालामाखै ना बुजिगोन आरोना जेनेबा नोंसोरो ओरैबायदिखौ फ्राय खालामदों ना खालामा जेनेबा माखासे नेट दङ प्लास्टिक नेट टाइपनि दा बे एम्फौआ जेला बिदाङा माबायो बे समाव थ्रोब सोनानै होयो आरो बेखौ खालामथ'वाखै आरोखि ना आচ্ছা खालामथ'वाखै आচ্ছা बेखौ होनायाव खिन्थु मोजांबो जादोंमोन स्पटबो जायाखै खिन्थु आं एसे माने देहायारि प्रब्लेमनि हायो आरोखि मेनेजमेन्टनि खोथा जाहैबाय ना हयथ' दिनैनि डेटआव नायोब्ला प्रटेक्ट माने बिदाङावनो एसे स्पट नुगोन बेयाव आंहा मोनसे प्रब्लेमाव गोलैनायनि जाहोनाव आं बेबायदि माने मोगा-मोगि जानो गोनां जादों आरोना माने हालुवानि जिबन जाहैबाय बयनिबो देहायाथ' बिदिनोसै गासिबो सिचुवेसनजों जुद्ध नांनाय जायो आरोखि
आदसा थिगैनो मोजां मोनदोंमोन आं खिन्थु नेटखौ सोनानै माने खुनु मोनसे स्पट जाया बे बिदां ओंखारनाय लोगो लोगो माने थ्रुप सोनानै होदो भिडिअ पाठेदो खुनु मोनसे स्पट जाया खुनु केमिकेलनि माने एम्फौनि मुलि जों स्प्रे खालामनो गोनां जाया बै प्रटेक्सन फुरा 100% प्रटेक्सन जाहैबाय आरो ओमफ्राय कालाराबो मोजां जायो नामा बरिया लाइट जागोन ग्रिन एकदम ग्लेजिं जागोन आदसा थिगैनो दं होनबा गोजोनबाय थारमाने दा G9 जे गार्डेन सेमि डवार्फ होननानै जों डिपार्टमेन्टेलि एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय सोरनाव साप्लाइबो खालामो दा जों नुबाय मथथे नायदो नोंथांमोना नायगिरदों माने बिसोर सेमि डवार्फ आरो जेरखम मालभग मुनुवा बेफोर जेबादि गोजौ बेबो थिग बे टाइपनिनो माने नायदो नै खाथियावनो दङ माने G9 बेखौ बिसोरो फानबारिनि जेनाखि मावथि आबादारि बिसोरो मथथे एग्जिबिसनाव फ्राय लांबाय थानायानो जायो बहुत रिनाउन जायगा पुरन'नियानो बांसिन थाङो जाहैबाय आदसा थिन दं गोजोननाय थाबाय नोंथांमोना बिदिखौ नायनानै बुजिबाय जानांगौ बे जेनाखि G9 जोलै बेखौ बेंगलनिफ्राय बेयो सासे सिनाखि लोगोनिफ्राय लानानै फैनाय जादों आरो मथथे जायखिजाया बे जेनाखि थालिर इसेबांनि हासारनि दरखार जाया बेखौ गायनायनि जेनाखि सुबिदा मोनसे बोथोरा जाहैबाय सैत मासनि लास्ट आरो बैसाग मासा फुरा माने गायनाय जायो जे समाव माने दैनि अभाब जाया आरो मोनसेया जाहैबाय भाद्र आसिन टाइम आरो नांगौ रोखोम जेनाखि हासार NPK बेयो जाहैबाय 8:10:8 बेखौ पार हेक्टराव होनाय जायो पार हेक्टराव सो होनाय जादों मथथे बिगा प्रतिबा बेखौ सोरबा टेकनिसियानजों रायलायनानै नोंथांमोना बेखौ माने बाहायनो हागोन टेकनिसियान होनना बुङोब्ला नोंथांमोना एग्रिकालचार डेभेलपमेन्ट अफिसारखौ लोगो हमनांगोन मथथे एग्रिकालचार डेभेलपमेन्ट अफिसारा गावबागाव सार्केल वाइज थायो आरो लोगोसे बेनि सिङावनो गावबागाव एरिया हिसाबै साफा माने एग्रि एक्सटेनसन एसिस्टेन्ट एबा कृषि सम्प्रसारण सहायक थायो दा बिसोरनो मथथे फिल्ड लेभेलनि खामानिखौ गासैबो क्लियारलि मिथिगौ नोंथांमोना मथथे प्लान्ट प्रटेक्सननि सोमोन्दैबो बेखौ मिथिनानै लानो हागोन एसेनोसै भिडिअआ नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो जाबानो थेंक इउ सि इउ एगेन नेक्स्ट भिडिअ